हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों SBI निफ्राय भेकेन्सि ओंखारना फैदों गासै दङ 5237 क्लार्कआव नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो बिनि एप्लाइआ स्टार्ट जाबाय आरो लास्ट डेटआ 17 मेसिम थाहैगोन एनि ग्रेजुवेट नोंथांमोना बेहाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेनि एग्जामाबो अनलाइन जायो फेज 1 आरो फेज 2 जेब्ला नोंथांमोना फैगोन अफिसियेल वेबसाइटआव अब्ला बेबायदि इन्टारफेस मोनगोन दा बेवहाय नोंथांमोना नैबेहाय स्क्रिनाव खारबाय थानाय नुदों दा नोंथांमोना नैबेहाय क्लिक खालामबानो जाबाय दा बेहाय क्लिक खालामनानै अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामना लानो हागोन दायो आङो खालामना लाबोखाबाय नोंथांमोना डाइरेक्ट देखायनोसै भिडिअखौ बारा गोबाव खालामला होनानै लाबोखाबाय नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन बेनि एप्लाइआ स्टार्ट जागोन 27 एप्रिलनिफ्राय आरो लास्ट डेटआ 17 मेसिम थाहैगोन नोंथांमोना जायफोरा एसटि बेवहाय पेमेन्ट दाननांनाय नङा नाथाय बाखि कास्टआ पेमेन्टखौ दाननांगोन आरो नोंथांमोननि एग्जामा फेज 1 आरो फेज 2 दङ बेनो जाहैबाय प्रिलिम्स आरो मोनसेया जाहैबाय मेन्स दा बे प्रिलिम्स एग्जामा जागोन जुनावनो जागोन आरो मेन्सआ जागोन 31 जुलाइआव जागोन लोगोफोर बेवहाय होखानाय दङ 31 जुलाइआव जागोन होननानै नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों 31 जुलाइआव नोंथांमोननि मेन्स एग्जामा जागोन दानिया जों नायनोसै बेहाय स्टेट वाइज जों भेकेन्सिसखौ नायनोसै नोंथांमोना बेवहाय नायदो सार्केल वाइज दङ नोंथांमोना नटिसआव फैनानै बेवहाय नटिसआव फैनानै नुनो मोनदों नोंथांमोना बेहाय नायदो आसामाव नायदो दा आसामाव नायोब्ला मोनसे लेंगुवेज रोंथारनांगोन एसामिस बा बेंगलि बा बड' मोनथामनि गेजेराव मोनसे रोंनांगोन आरो एसटिफ्रा भेकेन्सिया दङ 17 नाथाय जेनेरेलाव दङ 68 दा गासैखौबो लानानै 149 दं आसामाव दा जों बेखौ बुजिबाय दानिया जों नेक्स्टआव थाङोब्ला जों बैसोखौ नायनोसै बेसेबां बैसो थायोब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन दा जोङो एलिजिबिलिटि क्राइटेरिया एजनिखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों गाहायसिनानै 20 इयार्स जानांगोन ग्रेजुवेट जानानै 20 इयार्स जाथारनांगोन बिनि गाहायावबा जानाय नङा आरो जायफोरा ग्रेजुवेट नङा बेहाय एप्लाइखौ खालामनो हानाय नङा आरो मेक्सिमामा 28 इयार्स नाथाय एसटिफ्रा 5 इयार्सब्लाबो एप्लाइखौ खालामनो हायो बाराब्लाबो दा बे जाबाय दानिया जोङो सिलेबासखौ नायनोसै सिलेक्सन प्रसेसखौ जों नायनोसै माबोरै सिलेक्सन खालामो दा जोङो सिलेक्सन प्रसेसखौ नायोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों एग्जामा मोननै जागोन फेज 1 आरो फेज 2 दा फेज 1 आव एग्जामा जाहैगोन 100 मार्क्सनि एग्जाम जागोन बेनिफ्राय टाइमिंआ 1 आवरल' जागोन बेनिफ्राय सेक्सना 3 थायो आरो बेवहाय नेगेटिभ मार्किंबो मोननाय जागोन दा इंलिश दङ निउमेरिकेल दङ आरो रिजनिं दङ बेहाय नुदों नोंथांमोना सिलेबास मार्क्स मोनदों आरो टाइमिं मोनदों ओमफ्राय नेगेटिभ मार्किंआ 1/4 दङ बियो अनलाइन जायो कम्पिउटाराव नोंथांमोना एग्जामखौ होनांगोन दानिया फेज 2 आव नायोब्लाबो नोंथांमोना आरोबाव बेखौबो अनलाइन एग्जाम जायो बेवहाय नुनो मोनदों मोनब्रै सेक्सन दङ बेवहाय नोंथांमोना नायना लादो ओमफ्राय बिनि टाइमिंआ 2 आवार्स ओमफ्राय 40 मिनिट दंबावो नोंथांमोना कम्पिउटाराव अनलाइन एग्जामखौ होनांगोन दा पे स्केलखौ नायोब्ला 17,000 निफ्राय स्टार्ट जायो लोगोफोर आरो लोगोसे गोबां बारायलांगोन नोंथांमोना उनावहाय मोनलांबाय थागोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो जायफोरा इन्टारेस्टेड दङ स्टेट बेंकआव मावनो गोसो दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो क्लार्क बियो पस्टआ लोगोफोर नोंथांमोना क्लार्कआव मावनो गोसो दङब्ला एनि ग्रेजुवेट बेवहाय एप्लाइखौ खालामनो हायो खुनु पार्सेन्ट नाङा बा डिप्ल'माबो नाङा नोंथांमोना जायखिजाया ग्रेजुवेट जादोंब्ला एप्लाइखौ खालामनो हायो ओमफ्राय आं एप्लाइ खालामनाय लिंकखौ आं नोंथांमोननो गाहायाव होजोबबाय डिसक्रिपसनाव बेहाय नोंथांमोना बासिनानै खालामबानो जाबाय जेराव नोंथांमोना कम्फर्टेबल जागोन बेवहायनो खालामबानो जाबाय अनलाइनखौ दा पेमेन्टखौ नायोब्ला नै लोगोफोर आं सिगाङाव बुंखादोंमोन एसटिफ्रा पेमेन्टखौ दाननाङा एप्लिकेसन फिसआ निल जागोन नाथाय बाखि कास्टआ बेवहाय दङ नै 750 दङ जेरै बेवहाय दङ एसटि एससि पिडाब्लिउडि नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांनाय नङा आरो बियो निल जागोन एप्लिकेसना बेनोसै लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो दा बे डिपार्टमेन्टआ लोगोफोर क्लार्कआव नोंथांमोना नुदों आरो बिनि पस्टनि नामखौ बुङोब्ला जुनियर एस'सियेट होनना बुंदों नोंथांमोना बेवहाय मावनो मोनगोन आरो जुदि नोंथांमोना क्वालिफाइड जायोब्ला आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दंब्ला एप्लाइखौ खालामदो ओमफ्राय नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लादो बेबायदिनो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन